27 जानुवारियाव मुंख्लंफोरनो जे जि पेकेज होदों, बे पेकेज होनायाव गासै 201 जननो होनाय जोङो नुदों बा जों खोनादों बा जोङो मिथियो। बेहाय जोंनि धेमाजि जिल्लानिफ्रायबो सासेबो गोलैनाय जायाखै। मुंख्लं न'खरफोर दङ धेमाजि डिस्ट्रिक्टआव। मुंख्लं न'खरफोरा गासै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट हिसाबै 29 सा जन मुंख्लंफोर न'खर दङ। बिनि गेजेरावबो थांनाय जिथुनाखि 27 जानुवारियाव होनायाव 201 जन होनायाव दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टआव सासेबो गोलैनाय जायाखै। आंहा बे सन्देह दं। बेखायनो आं गुरै खावलायहरदों, जाय बे साबजेक्टखौ बे आयदाखौ मावनो थाखाय जोंहा बिबान होनाय दङ, मानगोनां जा फेरेंगा सारखौ आं गुरै खावलायहरदों। धेमाजि डिस्ट्रिक्टनि बारग' एनडिएफबि जानानै मुंख्लंफोरनि न'खरनि जानानै आङो गुरै खावलायहरदों, जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्टनि मुंख्लं न'खरफोरनोबो बै खामानिखौ मावना होयो, बेखौ आङो सारनिसिम खावलायहरदों। खुलुमबाय। आङो बि फोरमाय, धेमाजि डिस्ट्रिक्ट बारग' एनडिएफबि। दिनै गासै निउस चेनेल बा जोंनि बर' जिथुनाखि मिडिया नोंथांमोनखौ आं बेहाय लिंहरनायनि उद्देश्य दङ, जाय उद्देश्यखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेहाय दान्दिसे जिरायनाय जादों। जोंनि धेमाजि जिल्ला एसएनडिपि निफ्राय लानानै धेमाजि जिल्ला मुंख्लं न'खरनिसिम जोंनिफ्राय दाबि खालामहरनो नागिरदों जे थांनाय जोङो नुबोबाय थादों, थांनाय जिथुनाखि 27 जानुवारियाव मुंख्लंफोरनो जे जि पेकेज होदों, बे पेकेज होनायाव गासै 201 जननो होनाय जोङो नुदों बा जों खोनादों बा जोङो उदै जोङो मिथियो। बेहाय जोंनि धेमाजि जिल्लानिफ्रायबो सासेबो गोलैनाय जायाखै। मुंख्लं जिथुनाखि न'खरफोर दङ धेमाजि डिस्ट्रिक्टआव। मुंख्लं न'खरफोरा गासै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट हिसाबै 29 सा जन मुंख्लंफोर न'खर दङ। बिनि गेजेरावबो थांनाय जिथुनाखि 27 जानुवारियाव होनायाव 201 जन होनायाव दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टआव सासेबो गोलैनाय जायाखै। आरो दा जिथुनाखि जों खोनानो मोनबावदों आरो जों मिथिना मोनदों, फैगौ दिनावहाय 400 जननि होबावनो गोनां जिथुनाखि घखना होदों बा जोंनो होगोन होननानै जों मिथिना मोनदों। बेहायबो धेमाजि डिस्ट्रिक्टआ निल जागोन नामा, आंहा बे सन्देह दं। बेखायनो आं गुरै खावलायहरदों, जाय बे साबजेक्टखौ बे आयदाखौ मावनो थाखाय जोंहा बिबान होनाय दङ, मानगोनां जा फेरेंगा सारखौ आं गुरै खावलायहरदों। धेमाजि डिस्ट्रिक्टनि बारग' एनडिएफबि जानानै मुंख्लंफोरनि न'खरनि जानानै आङो गुरै खावलायहरदों, जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्टनि मुंख्लं न'खरफोरनोबो बै खामानिखौ मावना होयो, बेखौ आङो सारनिसिम खावलायहरदों। नङाबा बिनि फिथाइया धेमाजि जिल्ला हिसाबै जों सानसे समावहाय राजा लामायाव ओंखारनांगौ बायध' जानो हागौ। दा बेनि दायनिगिरिया जों जानाय नङा बा मुंख्लं न'खरा जानाय नङा, मानोना नोंथांमोननि सायावनो दिनै भरसा खालामनानै दङ साफ्रोमबो मुंख्लं न'खरफोरा। बेखायनो जाफोर नोंथांमोननि एंगोलजों मावनो लानाय बा हाबाफारिफोर दङ, जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्टखौबो सिन्था धारना खालामलायनायनि गेजेरजों बा खालामनायनि गेजेरजों आरो जि मोननांगौ जा अधिकार दं मुंख्लं न'खरा, बे अधिकारखौ नेक्स्टनि हाबाफारिफोरावहाय जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्टखौ लांफायो आरो लांफानायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि जि दान होनाय बा अबदान, बे अबदाननि बिनिमयाव बिथांमोननि न'खरा सुख सान्थि फैयो। बेखिनिखौ आङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिबि नि बारग' सोद्रोमा जानानै आं बेखौ दाबि खालामदों आरो गोख्रों आङो मुंख्लं न'खरफोरखौ लानानै दिनैहाय बेहाय प्रेस मिट होनो गोनां बायध' जादों। बिथांमोना जोंनाव सोङो जे मुंख्लंफोरनि जिथुनाखि होनो गोनां अनसुंथाइ बेयो माला जागोन होननानै बिथांमोना सोङो। दिनै सोंनायाव आङो बारग' एनडिबि सासे पुराना मेम्बार जानानै आङो मा बुंगोन मा बुङा आं बायध' जायो। बियो लासैनो स्टेप बाय स्टेप जागोन, खिन्थु जागासिनो दङ, होलांगासिनो दङ। खिन्थु दिनैसिमबो धेमाजि डिस्ट्रिक्टआवहाय माने सासेबो जोङो मुंख्लं न'खरनो जोङो बे पेकेटखौ घखना खालामनाय जों नुनो मोनाखै। बेखायनो मानगोनां फेरेंगा सारखौ आं खावलायदों, जाहाथे जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि मुंख्लं न'खरफोरनो बे नेक्स्टआव जि। होगोन बा जा पेकेट घख'ना खालामगोन, जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो नोंथांमोना मुंख्लं न'खरनि खामानिखौ मावना होनांगौ होननानै आं दिनै प्रेसमेन्टनि गेजेरजों आङो गुरै खावलायहरदों। गोजोन्थों।